खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 17 जुलाइ 2024 बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि नोंथाङा गोबावनिफ्रायनो नाजानाय थांखिखौ जाफुंसारहोनो हागोन बिमानि खुसि फैगोन वृष राशि गावनि आंगो लोगोजों गोरोबलायनानै थानो हागोन सोमोन्दोआ गोरा जागोन मिथुन राशि नोंथांजों सुथुर जानानै थानाया जोबलांगोन गोसोआ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन कर्कट राशि माबा मोनसे खामानि मावनो लानायाव गिदिर जेंना सोमजिगोन खामानिफ्रा आद्रा जानानै थागोन सिंह राशि नोंथाङा माबा मोनसे गाज्रि हाबा मावफ्लांनो हागौ बिमाया जोबोरैनो दुखु मोननांगोन कन्या राशि गोनांथार हाबा मावनो थाखाय गोसोखौ धैर्य खालामनांगोन खामानिया जाफुंगोन तुला राशि गावनि खुरमाफ्रानो नोंथांजों सुथुर जानो हागौ सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन वृश्चिक राशि माबा मोनसे गिदिर फसंथान फसंनानै लानो हागोन बरादा जोबोरैनो मोजां जागोन धनु राशि देहायाव बेमार आजार सोमजिनो हागौ सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन मकर राशि नखराव धोन दौलत फैगोन गोजोन खुसिनो साना बारलांगोन कुम्भ राशि समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन बयजोंबो अनसायजागोन मीन राशि रांखावरि गैयैनि जाहोनाव जारलायाव गोग्लैनांनो हागौ दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन